दिनै रंसारि करेन्द्र बसुमतारिनि सारादु दिनै चिफ प्रमद बर' साराबो सारादुआव बाहागो लादों आरो लोगोसे जयभद्र आगजोरनि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसुलि आरो फरायसुला अनजालु बिथांमोनाबो लोब लोबै बाहागो लादों आंनि सारादुआवहा गुबुन गुबुन धोरोम आफादफ्राबो बिथांनि सारादुआवहा आरज गाबनायखौ जोङो नुनो मोनदों। सौफैखाजोब्बाय बेनि थाखाय दाब दाब जायगानिफ्राय सौफैनो हानाय जोंनि हांख्रायजानाय आलासि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन मानगोनां आफादगिरि सार बिथाङा जोंनि सेराव सफैसिगोन ओंखायनो जानला मानला रंसारि करेन्द्र बसुमतारि सारनि न'आ नैबेनोमोन।